जलाइस्रियावहाय जोंना बर'नि थै फिल्मनि प्रिमियार श' जानो थांगासिनो आरोखि दिनैहायनिफ्राय जागोन 5टानिफ्राय साजायगासिनो नै दाबो रेडि जायाखै दा टाइमा 4:41 जाबाय साजायगासिनो एसे नांबावगौ एसे खोबनो नांबावगौ खयथानिफ्राय जागोनथाय 5टानिफ्राय जागोन होननानै बुंदोंमोन बुंनायालाय खयथानिफ्राय जायो लागायगासिनो हनै माबा स्टेजआ नै स्टेजआ बारा गिदिर नङा बेनो स्टेजआ ए नैबावबो स्क्रिन दङ बैयावबो स्क्रिन लागायगासिनो नै स्क्रिन लागायगोन ओमफ्राय दङ नै बैयावबो स्क्रिन दंखायो स्टेजआवबो दङ ओरैथिंबो लागायबावगोन खोमा होमबालाय ओरैहाय जायगा दंबावनो मेरला चेयार दंबावो बसायनांगौ जोङो दाहाय मोनायावथ' नायनाय जानाय नंलान्दां एक्टर एक्ट्रेसफोरबो दाबो रावबो सफैथ'वाखै टाइमानो जाथ'वाखै नालाय दा जोङो बेखौहाय ओरैनो बाजार दखान जाथावथाव बेरायनो होननानै फैदों आरोखि दखानावहाय माबाफोर मैगंफोर मोनोबा लानानै थांसै जलाइस्रि दखानावहाय ओमफ्राय ओरैनो दखान जाथावथाव होननानैसो फैखादों आरो जोङो दसे थानानै थांफिनसैबो जाय नोंथांमोना नायफैनो गोसो थाब जायगा लाफैखादो नै जायगाया अबेबानिफ्राय मोजाङै नुहुरनाय नङा बैयावहाय बै गेजेरावहाय मोननांगौ दानो होमबाथाय सोर एक्टर एक्ट्रेसनि मोखाङाव सिथर थरबैसे दङ सिनायहरजोब्बाय बे गेजेरावहाय थानो मोनबाथाय ओमफ्राय ओरैहाय अबेबा खना खनियावहाय नैबेथिं बे जायगायाव जों दा थानायावहाय गोलैयोब्लाथ' नै खुन्थियासो जाजोबो ओरैनोबाथ' बियो दा कमप्लिट जाजोबखागोन आरोखि सियार बोथ्रोदैनो बे फुल जाजोबखागोन बियो 5टानिफ्राय जानाय नङान्दां एसे लेट जागोन बायदि नै दासो बानायगासिनोथ' बानायनायानो दाबो जोबाखै 8टासो जालायलांगोनदां ना बानायगासिनो नै दाबो 7टा 8टा बिदिनो जागोन आरोखि जोंहा दा संनानै जानानै फैनो हास्लाबोबा फैफिननांगौ दाथ' थालांनो सोलाबखानाय नङा जाहैबाय थांफिननोसै आरो जोङो दा दखान जानानै बैथिङै टिकेटफोरा बेसेबां बेखौ एसे खबर लानानै थांसै नामा ना ओमफ्राय जोङो दा टिकेटफोरा बेसेबां अबेयावहाय बेसेबां श'खौ नायोब्ला बेसेबां एक्टर एक्ट्रेसखौल' नायोब्ला बेसेबां बेखौहाय जोङो सोंनानै थांसै आरोखि भिडिअखौबो दा लामायैनो इडिट खालामनानै हगारलांखानोसै आरो नोंथांमोना जाय नायफैनो गोसो भिडिअखौ नुदोंब्ला नायफैनो हागोन आरो सियारालाय बोरै डाबल जाबजोबनाय जाखो बेलाय स्टाइलनि बे सिरिसेया डाबल गोजानि सियारा नै बिसोरो जोङो दा ओंखारलांनोसै आरो टिकेटफोरा बेसेबां बेखौ सोंनानै लांनोसै दा नायफैनो सोलाबोब्ला नायफैनोसै नै आयौ बेवहाय खि मानसिफ्रा जिरायनो हाथारगोननो बाव बे खाथियावहाय जिरायनायनिफ्राय जिरायिस्रा बे जायगायावहाय जिरायनायनिफ्राय जिरायियानोस्रा बे जायगायावहाय बेनिफ्राय नुहुरखाया नुहुरनायाथ' बहाय जिरायनांगौबा खोमासायानो गावजोबगोन ओरैहाय दंजोबो नै बैसिम साजायगोनदां सियारा दानिया जोङो ओंखारदिनि दाबो जेबोआनो जायाखै नै टिकेट काउन्टार ना मा जागोन बेलाय ओमफ्राय बायह्रानिफ्राय बैयो आर्टिस्ट रेस्ट हाउस आरो एक्ट्रेस एक्टरफोरा फैनानै बेवहाय जिरायफैगोन ओरैहाय नुथाया बेबायदि थिं होथेजोबखानाय नै बैथिं मोनसे लामा दंबावो नैबाव मोनसे दङ ओमफ्राय बैथिं मोनसे दं आरो
टिकेट काउन्टार नै बिसोरो बै टिकेट काउन्टार दां बैबो बे मोनसेयाबो नैबे अब्ला जोङो एसे दोरोददिनि खबर लानानै दखान जाहैनोसै बैनो जलाइस्रि दखाना बैयो VIP नि आरोखि लोगोफोर ओमफ्राय नैबेथिं जेनेरेल हाबग्रा जागोन आरो माबाया लामाया ओमफ्राय लोगोफोर आङो टिकेटखौहाय मिथिनो मोनबाय आरोखि सोंबाय आङो बैयावहाय थानाय सेंग्राफोरनावहाय बिसोरो टिकेट काउन्टाराव थागोनदां आं भिडिअ खालामफुबाय थानाय समावनो जा खरायै गान दामनानै होबाय आरोखि ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानै आङो भइस डाबिं खालामनाय जाबाय आरो दा टिकेटआ VIP निया 250 ओमफ्राय जेनेरेलनिया 150नो आरोखि लोगोफोर नोंथांमोनहा नायफैनो गोसोब्ला नायफैदो आरो VIP निया 250 ओमफ्राय जेनेरेलनिया 150 ओमफ्राय बर'नि थैनि पस्टारा बेनो आरो गोबां बर'नि एक्टर एक्ट्रेसफोर दङ नोंथांमोनहा फैयोब्ला खाथियावनो नुनो मोनगोन बिथांमोनखौहाय गोबां गोजाम गोदान एक्टर एक्ट्रेसफोर दङ गोदान माने गोजामानो जोब बांसिनानो एक्ट्रेसफोरा ओमफ्राय एक्टरफोराल' एसे गोदान आरो फैदो नायफैदो आरोखि लोगोफोर माथो लानो दे बैयाव रायलायना माइजों मोनस्लाबासै ना नायनोसै ना नाया नै बिदिसो नायाबा आं जायोसो कत' 40 थाखा पवा बेखौ लाङो सोरो 40 थाखा पवानो एक पवा सैथा लांसै नामा नायाबो गैखाया हनै